डिफुआव लामानि हरखाब जाब्रबथाय जानायजों साथाम सुबुंनि जिउ खहा। डिफुनि बिरला प्रेसबिटेरियान चार्चनि मोखांनि लामायाव गिख्रंथावै लामानि जाब्रबथाय जायो। गंसे गेदेर ट्राक आरो मटरसाइकेलनि गेजेराव बे लामानि जाब्रबथाया जादों। बे लामानि जाब्रबथाय जानायजों साथाम सुबुङा जायगायावनो जिउ खहा। बेनि गेजेराव सासे उन्दै गथ'साबो दंमोन। गंसे ट्राकआ गोख्रै खारथाइजों फैनानै लामायाव खारबाय थानाय मटरसाइकेलखौ गिख्रंथावै सौफैदों आरो बे मटरसाइकेलाव थानाय सालायग्रा गाखोग्रा सासे आइजो लोगोआव सासे उन्दै गथ'सा खेबसेनो साथामबो जायगायावनो जिउ गोमायो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 76201 60459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।